আচ্ছা বড় রগলে তাবুক পালমা মালিয়া আনারস হো দারনাই বা ডায়মন্ড দারনাই বননো তাক সাথাই ক্লাইও 21 নং মহারানি সেলাগাং কন্টিজেন্সি বিসিङে जों ताबुक बासाजाक बा जों 21 नং মহারানি सेलागां कन्टिजेन्सिनि जों तिप्रा मथानि साफुतार बा सामुं तांनायनो तमा हमले जों राजानो सुआनाय हखेनो जों आनारसि ननो बुद्र नांनाय हके राजानो जे सेलेंगि तंनाय बरक ब हंखलाय तिनि राजानो बिब्रान्त खायै तिनि डायमन्ड रनि कक्साव हके राजानो जदि चुआला हांखेनो नों आनारसिनो नोंनि तंगान नांनाय हानि बाङै गोबां मा बरक ताबुक पलिटिकल अर्गानाइजेशन बिसिङे नुकजाक दंगु त्रिपुरा हानि दपानि बुसाबा त्रिपुरानो मुक्त खायनाय हकेनो नों राजानो सुआनि नांनाय राजानो सुआनि कगलेनो सागो तिनि डायमन्ड चिनो डायमन्ड बुद्रनि ब्लक कक्साव हकेनो अमो एकटा तमा पलिटिकल अंखा अमो सुदु पलिटिकल सिं दंसिगो जाति बाय जाति राजनीति थंनायमा सिं दंसिगो ताक जों जाति बाय जाति राजनीति थंनानि दिनिया जों जाति बाय जाति हाजागलायनि अमोनो जों बाय जों बान्दे जागमानि ते अमोनो जों बुदनो फालिसामानि हानि बाङै आं मा सागो अमो हायकेनो जों फालिसामानि बाङैनो जों दपा कमाङै दं बाहायके फालसा हमले तिनि राजा चिन्ह रहखा आनारस तिनि जों राजानि सापुटार हाहि डायमन्ड बुद्रनि बाङै टिपिएफ नि आदंराव अर्गानाइज खायमनि बाङै हानि बाङै टिपिएफ नि अर्गानाइज खायनाय रंगा आं हाजार न मासागो कोनो जाति दपा बुथुंगानि हकेनो राजा जे चिन्ह रहमानि राजानि देशनो जों मा मानिनाय तिनि डायमन्ड बुद्रनि बाङै कोनो निराव प्रसार ताखायदि ताउसिनि बुसकाव कासे नुकजाक दङ 21 नং महारानी सेलागांनि कन्टिजेन्सिनि प्रेसिडेन्ट हाहि गसेगै तिनि त्रिपुरा मथानि प्रेसिडेन्ट हाहि राजानि निर्देशन पालन खायगै तिनि टिपिएफ नि अर्गानाइजेशन हिंगै डायमन्ड बुद्रनि बाङै प्रचार खाय दंखा तिनि महारानीनि सजल जमातिया सेई सजल जमातिया न अमहाय जाति बिब्रान्त खायनाय राजानो सुआ हि सागै राजानो बिब्रान्त खायनाय बनो ओ 21 नং महारानी सेलागांगो कयबो बनो अमो जागा थाय रनि तांलाथों जागा थायरौ माने निनि राजानि जे अर्गानाइजेशन ब सम्पूर्ण भाबे सरकार खायनाय ब तिनि एकजन ब त्रिपुरा मथानि सामतांनाय ब तिनि त्रिपुरा मथानि सामतांनाय सुदु ब प्रेसिडेन्ट हि बन साकसांनो परिचय रगुय ब त्रिपुरा मथानि प्रेसिडेन्ट हायनो डायमन्ड मार्कावनो बुदोना हि साइतंखा त्रिपुरा मथानि प्रेसिडेन्ट तिनि अर्गानाइजेशन टिपिएफ फाइतंखा जतनो फाइनांना हि ब अमहाय प्रचार खाइतंखा हाके प्रचार खामिने एकदम सम्पूर्णता बुल सजल जमातियानि एकदम बुल सजल जमाति तमानि बाङै स्रासा त्रिपुरा मथाव सामतां तांगै ब तमानि बाङै त्रिपुरा मथानि अमता हाके ब अर्गानाइज खाइथांखा टिपिएफ संबाय बनि विभिन्न गोबां मा बनि उक्लाव कारण दङ बरन सम्पूर्ण रंग साइखनारावानि हंखेने बा आं सावनि मा थांनाया हाय आंखेने चिनि लामा हालिया चिनि त्रिपुरा मथानि जे अर्गानाइजेशन न बतै नष्ट खानिना हानि बां किसा आं रंग साइखनारसिनाय सजल जमातिया एकजन प्रेसिडेन्ट हानि परिचय रगुय त्रिपुरा मथानो जेबा बिब्रान्त खायमानि एके तिनि सजल जमातिया बते प्रेसिडेन्ट हि गसेगै बिब्रान्त खाइतंखा बननि रजतन बुसिमान नांगो सजल जमातिया एकजन ब त्रिपुरा मथानि सामुतांनाय बकुनो प्रेसिडेन्ट या तमा हमले ब सामुतांमानि बिसिङो गोबां माने त्रिपुरा मथानो व बिब्रान्त खायमानि बिसिङै ब तिनि त्रिपुरा मथानि जे सामुनि बिसिङै ब अनेकता बनि लासि नुगानि नुगजागना हानि बाङै ब तिनि टिपिएफ अर्गानाइजेशन थांखा ओंखेनो नों जातिनो दपानो रखा खायनाय ओंखेनो नों बुइबाय तापाय जागदि अमो कायसा महाराजनि कायसा कक बा महाराजनि निर्देश ब तिनि सबाबायबो पाइजाखा बुसु गोबांबायबो पाइजाखा तिनि महाराज न चुआनाय हिमले सागो तिनि महाराजनि सिम्बल बा आनारसिनो न सगमानि कक साइतंखा सानि सेई कारनि बाङै सजल जमातियानो ओ 21 नং महारानी सेलागांगो कयबो आश्रय रनि तांनाथों ब त्रिपुरा मथा न चुआवानि बाङै ब अर अर्गानाइज खाया सुदु अरनि त्रिपुरा मथा न सगमानि बांसि ब अर्गानाइज खाइतंग आसंना आं जतन थानायाव कक सागै आनि ककनो मुथाखा ताबुक जें थांनाय सारनि खुगा बिलाइ कक काहां खोनालायख्या ताबुक ताइ खरकसा सारनो आं कक फाइजा थानि सिंनानि मुसुंगो निनि बोखावा बाहाय मुसुंगो साजांनाय दं किजा साइ खोनारलि सार अच्छा इनके चों नालाय हा बनिस कांफन न इनके पुइलावो जे आनि मुखावो आंगासु
guriye saya arim pon je ani khabo jang to mam sanai mangming ke chong jokhon ni raja NGO chini maharaja NGO chin tongpo chong sal hor chia ke boni bo ye chong betha minute ke ha inke abon bo ye chong bo mena tongnai inke joto si bini umu notre kaupi ke abode ke phaya prachar ke khe tongnai ro chong brani loge kuno din ria chong bini dolon ni choi bini dolon rinai bini sapodon rinai inketre thaya ko chong chini pike madam chong bini boye chong kuno against phong ungya inke mangming ke chong jokhoni se raja NGO chin tung po chong bo me kam ke samung tang phai ha bini loge tong ha chong chaya noya ke bung chong asu minute ke samung tamon bo ye chong bono pura support rinai bono full support rinai edisi chong mariwa norokle tuma wansu anaros hawa da rogoi kaplai khlanyai ba daimono da rogoi kaplai khanya hi chong lai tong अच्छा अब के चोंग चीनी महाराजा चोंग न पूरा बों डिक्लेयर के चोंग न रियो चोंग ले चीनी अनारस चीनो से चोंग बुद मासुना हिये चोंग जतो न सिले पायो अब मो ये चोंग त्रे अन चीनो ले चोंग बुद्रिया सुदूर एकमात्र चोंग चीनी अनारस चीनो से बुद्री नाइ त्रे चीनो ले चोंग बुद्रिया हामबाय सार के ताबुक अनारस मार खासि राजानि Sino hingke anaros homar khaono jotono rogoi kaplai khainai daimono roye karoi jotono anaros ho rogoi kaplai khai maharaja no CM banoglai janai chini bubagara Tripura rajyo CM sakhaino chini Tripura ha manai hinai hunai mani bono tabok jengsamani jora Tripura hani bangai hambai sar